Laga. Chứ là nó có thể bị sốc luôn nữa. Ừ. Kéo. Đi lên. À khách thôi chứ vậy. Ăn mà cái. Fuga लानाय साइसआ न'आव थांसै फैदो फैदो ए नोगोर खस्थ'खा मैदेर बायदि खाबावसै आं आइयो हायासै दे एबार मोजां बोलो होरा आया या आयसा नोगोर गिलिरखाबोलै नैयाव दोनसै आं Cuman थाबायदो बारा मोनदों गैला应该看我不这么酷，应该看。लिरगोन आं दा थोआबा लायना होफैगोन दे हनै माजों लायनांगौ मा दामदों खोनादों फैदो थांफानो आइया नै आंहा बामथुमसैमोन मान बैयाव लाबो Baba.